COVID-19 नि जाउनाव गोलाव सम बन्द जानानै थानायनि उनाव दिनै रायजोनि गासैबो फरायसालिफोरनि थाखो 10 नि फरायसुला-फरायसुलिफोरनि थाखाय फरायसालिखौ खेंफिननाय जायो। क'भिडनि गासैबो नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगौनि बिथोन होनानै रायजो सरकारा फरायसालिफोरखौ खेंफिननो गनायथि होयो। रायजोनि हाग्रा बिफाना आनजाद नायखांनाय गासै 2479 गान्दानि गंफोरखौ बकाखात रायजोआरि गेलेग्रा फोथाराव सावनो साखाफारा खालामदों। रायजोनि गुबुन गुबुन गासै मोन 6 जायगाफोराव दोनथुमनाय गान्दानि गंफोरखौ फैगौ 22 सेप्तेम्बर खालि गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव सावनाय जागोन। वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सिङाव दोनथुमनाय गान्दानि गं, मैदेरनि हाथाइ आरो गुबुन जुनारफोरनि अंगफोरखौ रायजो सरकारा फोजोबस्रांनो थांखि लादों। रङियायाव सासे बिबुंगिरिनि न'आव साननि समावनो सिखाव खावनाय जाथाया ओनसोलनाङैनो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै सिखावफोरा नोगोद रांजों लोगोसे 7 लाख रांनि सनानि मुवा बेसादफोरखौ लुथिलाङो। बे जाथाया रङिया नोगोरनि 10 नं वार्डनि सिराकुन्दियाव सोमजियो। दिनै दुलाराय बर' सुबुंफोरा 12 घन्टा बिटिआर बन्द हांख्रायनायाव बिटिआरनि दरब्रैबो जिल्लायावनो बन्दनि गोख्रों गोहोमा गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' सुबुंफोरा हांख्रायनाय 12 घन्टा बन्दनि समाव हाथाइ बाजार, फालांगि फसंथान, सरखारि मावख', गारि मटरफोरनि हान्था-मेलाफोरा आबुङै बन्द जानानै थायोब्लाबो अदेबानि फरायसालि आरो फार्मासिफोरा सरासनस्रा बायदियैनो सोलिनायखौ नुनो मोननाय जादों। बे 12 घन्टा बन्दखौ थांनाय बावैसो सिगां सानै लाइमोनखौ आसाम पुलिसआ एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै हांख्रायनाय जादोंमोन। कार्बि आंलं पुलिसआ गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। बकाजान महकुमानि सिङाव थानाय लाहरीजान चेक गेटआव MN01 AK4789 गारियाव नागिरनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै मोन 30 ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो। बोखांनो हानाय ड्राग्सनि लिरथाया गासै 412 ग्रामसो जागौमोन होननानै पुलिसआ फोरमायो।